want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. আমাদের ন্যায় লাগে। ন্যায় লাগে, ন্যায় লাগে। আমাদের ন্যায় লাগে। ন্যায় লাগে, ন্যায় লাগে। एसआइ जन्मनि राबानि गोजोन जिउमानि थाखाय गसाइगावनि खासियाबारि आरसु मावख'आव आर'ज गाबदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आरसु आरो आरगनि बानजायनायाव खासियाबारि आरसु एबा दुलाराय आसाम राभा फरायसा आफादनि मावख'आव ममबाति सावनानै जन्मनि राभानि गोजोन जिउमानि थाखाय आर'ज गाबो। लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि पुलिस बिफाननि सामलायगिरि जिपि सिंह बिथांखौ जन्मनि राभानि बुथारनायखौ लोब्बा लानानै सिबिआइनो संदाननो गथायनायखाय साबायखर बावो आरो एसआइ जन्मनि राभानि बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो दाबि दैखाङो। दिनै जों बुहुत दुखित मानो होनोबा जोंनि सासे ट्राइबेल बा राभा जातिनिफ्राय दिनै सासे जन्मनि राभा बायद'आ गोमानायाव जों समग्र राभा बा समग्र अखमबाखि मानसिफ्रानो दुख प्रखा खालामदों। मानो होनबा बिथाङा सासे हाहुसि बा लेडि सिंगामबो सासे मोननाय आइजोमोन। दा बिनिनो जोङो दिनैहाय बे आरसु अफिसावहाय दिनै जोङो खासियाबारि आनसलिक आरसु आरो बेजों लोगोसे खासियाबारि आनसलिक आरग जानानै जोङो ज' जानानै दिनै जोङो बे अफिसावहाय जाहाथे जोंनि जन्मनि राभानि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनथों बिनिनो जोङो दिनै बे अफिसावहाय केन्डेल लाइटिंखौ लानाय जादों। बेजों लोगोसे जों मोनसे गोजोननायखौ जों फोरमायनो नागिरदों। गोबाव समनिफ्राय जों जिथु सिआइडि जेब्ला सिआइडि होदोंमोन जों गोजोननायखौ मोनाखै। मानोना जोङो गोबाव समनिफ्राय जों सिबिआइखौ जों नांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन। दा बिनिनो दिनै हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै जों खावलायनाय बायदि बा समग्र आसामनि जिनोखि मानसिफोर खावलायनाय बायदि बा लिडारफोर खावलायनाय बायदि बा बिभिन्न संगठन खावलायनाय बायदि दिनैहाय जोंनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै सिबिआइ तदन्त खालामनायखौ नायबिजिरहोदों। दा बिनिनो लानानै जोङो दिनै सन्तुष्ट जाहाथे जन्मनि राभानि न'खर आरो जन्मनि राभानि जि थासारि बे थासारिया बुहुत दुखुनांथाव। मानो होनोबा दिनै जन्मनि राभानि न'खरा दिनै सारादु खुंनोबो थाखा गैया। दा बिनिनो बिसोरो दिनैसिमबो बै थाखाखौबो बिसोरो नांगौ होननानै दिनै माबा खालामाखैखौनो। ओंखायनो जोङो बे खोथाखौनो जोंनि मेसेज होनो सानदों जे हिमन्त बिश्व शर्मानो जाहाथे जन्मनि राभानि जिउमानि थाखाय आलो गोजोननि थाखाय बा न'खरनि गोजोननि थाखाय जाहाथे सिबिआइ तदन्त जाहाथे बै दायनिगिरिफोरखौ थाबैनो जाहाथे हमनानै नायबिजिरनानै जाहाथे सास्ति होयो जादों। बेखौनो दिनै मिडियानि गेजेराव बेखौनो जों फोरमायनो सानदों।